जों दा हरसिंगा ब्लक जानानै दिनै जों इउथ आरो वमेन आरो फार्मासेल बे गासैबो जों प्राइमारिफोरखौ लानानै जों मोनसे खौरां मेल जों लादों आरो बे खौरां मेलनि खाथिया जोंहा थांनाय साननैसोनि उनाव जोंहा जोंनि MCLA सारनि सायाव माखासे खोथा बुंनायफोरखौ जों नुनो मोनदों। बेनिखाय बे खोथाफोरखौ जों दिनै फिन होनो थाखाय जों दिनै खौरां मेल बेयाव जों लानाय जादों जों हरसिंगा ब्लक हिसाबै। जे बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा थांनाय बे साननैसोनि सिगाङावहा जे असुक दैमारि होननाय सासे सुबुङा बेबायदिहै गोबां खोथाफोरखौ नंबां जांबां खोथाफोरखौ बुंदों। बिथाङा जितु असुक दैमारिया जितु अजुहात जितु होनायमोन जितु जोंहा सन्जय स्वरगियारिनि सायाव बिथाङा जाहैबाय जोंनि सन्जय स्वरगियारिखौ गोबां नंबां जांबां खोथाफोरखौ बुंदों। जेनेबा बिथाङा जेबो सापर्ट गैया, रायजो राजानि सापर्ट गैया आरो बिथाङा जों बिथांखौ जोंनो नाङा आरो जों बिथांनि थाखाय जोंहा बे ओनसोलावहा जेबो जायाखै बेफोरबायदि खोथाफोरखौ गोबां खोथाफोरखौ बुंदों। आरो दिनै बिथाङा सन्जय स्वरगियारि जानानै जे MCLA जानानैबो गोबां जोंनि बे हरसिंगा समस्थियाव खामानिफोरखौ बिथाङा लाबोबाय। जेरै जों नुनो मोनदों आम्बागाव पारामेडिकेल स्टेसनफोरखौ जों लाबोनाय नुदों आरो बेबायदिनो NITV जानो थांगासिनो दङ, सारा बुंगासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां खामानिफोर जादों जोंहा जेरावहा जोंहा लामा दै दलंफोर गैयामोन बेफोराव दलंफोर होदों, बेफोरबायदि जों नुनो मोनदों। दा बेनिखाय दिनै बेबायदि मानसिखौ दिनै असुक दैमारि होननाय सासे सुबुङा दिनै जोंनि स्वरगियारिखौ माबोरैहाय बुंनो हाखो आरो बेखौनो जों सानना लादों जोंनिफ्राय जोङो बिथाङा सासे हारिखौ मोजां मोनग्राब्ला बिथाङा मोजाङैसो खोथाफोरखौ जोंनो परामर्शफोरखौ होनांगौमोन। दा बिथाङा जुदि सासे हारि मोजां मोनग्रा मानसिमोनब्ला दिनै बेबायदि नंबां जांबां खोथाफोरखौ मानो बुंनांगौ, जों बेबायदि बिथांखौ जों प्रश्न खालामदों आरो बेनिखायनो जों फोथायदों आरो मिथिदों जों सन्जय स्वरगियारि जानानै जों बुंदों जे जोंनो बिथाङा गोबां खस्थ' खालामबाय, बिथाङा गोबां हाग्रा बंग्रायाव थानानै बेबायदि जे बिथाङाबो सासे बिटिआरखौ सक्तिकारि हिसाबै बिथाङाबो सक्तिकारि आरो बिथाङाबो बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरा बिदों दोङो जों बेखौ मिथिना मोनदों। आरो लोगोसे जे उसुकआ जे बेखौ बुंदों जे 80% जे रायजो राजाफोरा गैया, बे खोथाखौ बिथाङा बहा मिथिखो? बिथाङा बे आम्बागाव बा महाबा जनानै थानानै बेखौ नागिरबा 80% रायजोफोर गैया होनना बुंबा बेखौ मिथिया। जों दिनै ब्लक जानानै प्राइमारि जानानै आरो इउथ सेल वमेनफोर जानानै जों माखासे जोङो जि 10 माह जों जाबाय हाबबाय थानाया रायजो राजानि सिगाङाव आरो बे मथे जोंहा जथेस्थ' जोङो हरसिंगा ब्लक बा हरसिंगा समस्ति हिसाबै जथेस्थ' मोजां जोंहा बेखौ जों बुंदों। आं ब्लक आफादगिरि जानानै आं बुंदों जे दिनै बिथाङा साननो हागौ मबेबा जायगायाव जनानै बेफोर रिपर्टफोरखौ माहा लादों, सोरबाया हयथ' बिथांनो मा रिपर्ट होदों जों बेखौ मिथिया। बिथाङा जुदि डिटेल्सखौ मिथियाब्ला जा माने हरसिंगा समस्तिनि खोथाफोरखौ जुदि डिटेल्स किसुमान खोथाफोरखौ मिथियाब्ला किसु खोथाफोरखौ बुंनो थाखाय आं बिथांखौ खावलायदों जे बेफोर बाथ्रानिफ्राय बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेखौ आं खावलायदों असुक दैमारिखौ। आरो लोगोसे बेबायदिनो गोबां खोथाफोरखौ बुंदों सन्जय स्वरगियारिनि सायाव। बिथाङा बुंदों जे बबेयावबा न'आव थांना सैमा एगारना होनानै सैमाखौबो अरहोदों, बे खोथाखौ बुंदों। सैमाया दिनै बे मासे जुन्थु आरो बे जुन्थु हिसाबै हयथ' सोरखौबा हयथ' दुस्थु खालामोबा सैमाफोरा होसोयो, बेखौ आंबो मिथियो आरो सोरबाया जुदि एदावोब्ला बेखौ बे सैमाफोरा आक्रमन खालामो जों बेखौ मिथियो। खिन्थु बेबायदि जोंबोथ' दा सारनियाव थाङो, बेबायदि सैमा अरग्राथ' बिथांनि न'आव गैया जों नुनायाव। दा बिथाङा बुंदों जे असुकआ माने सैमाखौ एगारना होनानै सैमाखौ मानो सैमाखौबो एगारना होनानै मानसिखौ अरहोयो, बे खोथाखौ बुंदों। आरो गोबां खोथा बुंदों जे
बिथांनि न'आव थांब्ला माखासे रायजो राजाफोरा थाङोब्ला रायना हरनाय बे खोथाफोरखौ बुंदों जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव उसुकनिफ्राय जों बेखौथ' दिनै रायजोफोरा बिथांनि न'आव जायफोर थांदों बिथांमोनाथ' मिथिगौ आरो बिथांमोना जों थानाय समाव जिफोरखौ जों लोगो मोनदों बिथांमोना जथेस्थ' मोजाङैसो बिथांमोनजों सावरायना हरदों आरो मोजां खोथाफोरखौ जों नुनो मोनदों बेनिखाय जों सानदों बे उसुक बुंनाय खोथाफोरा मिसा होननानै जों आं आफादगिरि जानानै बे खोथाखौ बुंनाय जादों आरो दिनै उसुक दैमारिया जोंनि स्टेन्डिं जिथु थाखानाय MCLA बिथांखौ डाइरेक्टनो बिथाङा बुंदों जे नाङा आरो बिथांखौ जों बा नाङा होननानै बिथाङा बुंदों उसुक दैमारिया दा बेनिखायनो जों साननो गोनां जादों उसुक दैमारिया जे डाइरेक्टयै जे बिथांखौ नाकस खालामदों जे बिथांखौ नाङा होननानै MCLA थाखानाय सत्तेयावबो दासिमबो दोङो बिहा जोबाखै जिहेतु दाबो बे जोबनि सिगाङावबो बिथाङा नाङा होननानै दिनै ससियेल मिडियायावहा बिथाङा बुंबाय दा बेखौ जों साननानै मोनदांदों बा मिथिनो लुगैदों उसुक नोंथाङा गावनिफ्राय साननानैसो बे खोथाखौ बुंखो ना सोरबाया नोंखौ थुलुंगा होदों सोरबाया हयथ' लुबैबो थागोन जोंनि गेजेराव MCLA जानो थाखाय गोबां टिकेट नागिरग्राफोरनि गोबां मुंफोर बेयाव हरनाय जादों दा बे मुंफोरनि लानानै सोरबा सासे सानैया नोंथांखौ बेबायदि थुलुंगाफोर होदों नामा बुंनो थाखाय आं बेखौ उसुक नोंखौ डाइरेक्टलि आं सोंदों आरो जुदि बिदि खालामनो जुदि सानदोंब्ला दिनै जोंनि हरसिंगा समस्ति हिसाबै